हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा फेमिलिजों जागोन दे भिडिअआ माने दिनै सानडेमोन नालाय सानडेमोन नालाय न'आवनो सानसे थाबाय फुङाव न'आव सानसे थाबाय माने फुङाव चार्चआव थांबाय फैबाय जाबाय संबाय खावबाय जाबाय ओमफ्राय दा नैबे बेलासे समाव ओमफ्राय ओरैनो गामिथिं बेरायहैनो थांसै आरोना लोगोफोर फेमिलिखौ लानानै आरो बेयावनो जेनेबा आं एसे नोंथांमोननो भिडिअ खालामसै आरोना लोगोफोर फेमिलि भ्लग दे लोगोफोर नायलांबाय था जोंहा दायो नैथिनो रेडि जाबाय मा मोनजादोंलै पप दिनैनि थारमाने ब्रेकफास्टआ पपमोन आं दहायो फेसबुकआवबो होखाबाय नोंथांमोना मिथिगोन नैथिनो गारिया रेडि जाबाय गाखोबाय गथ'फ्रा ओमफ्राय दा बिमाया रेडि जाबाय थादों फैदो बिमा जाग'वाखै माने बेहा जाग'थाराखै माने खामानि मावग्राया गैया नालाय न'आव थांदों फैयाखै दासिमबो माब्ला फैगोन मिथिया बेनिखायनो बे दरजा खिरखि फांनायावनो लेट जायो आरो बेहा ओंखारग'नो हाया आरो हिनजावफोरनिखौथ' मिथिखायोना लोगोफोर इसेबाबो लेट जाखायो हिनजावफोरनि ओंखारनाया ना लाजिदों बिराद लाजिदों बिमाया मा सोनांगौ होनलाय नायनो मा लादों नैबे बैग्रि फिथाइखौ थारमाने लांनोसै आरो गामियावनो माने मा होनना बुङो बैग्रिया बिराद गोथाव लोगोफोर सोबाय जाबाय अके बे बैग्रिखौ लांनोसै जानो गामियाव नोंथांमोननो नैबे बैग्रिखौ माने बिराद थायो आरोना आरो माखासे दालायखौ आं थांनाय माबाव बिबार बारहां समाव दानना होबाय थारमाने नैबे दबलायलायनाय दङमोन आरो नैबेथिं माने दबजोबो आरो बैग्रिया ओरैबायदि गोथाव लोगोफोर बिदिनो सिरिनानै दंजोबो बेखौ खननाय जायासै गाबोनसो खननोसै बेखौ बेयाव थारमाने खनबानो मोननाय बायदि थारमाने तिरपाल बनानै दोनबाय आरो माने दाउफ्रा जाफैयो बिसोर बाफैबानो सिरिजोबो आरोना दे लोगोफोर नायलांबाय था आरो बैग्रि फिथाइ जानोबा नोंथांमोना कमेन्टआव हरदे आं लांनानै हैगोन लोगोफोर बरिया गोथावखा बैग्रिया फाइनालि थांबाय थादों दा लोगोफोर जोङो गामियावनो मोनहां जाथारबाय जोंनि बिमाया मा खबर बिमा मोजां ओइथिं दङ जोंहा गथ'फ्रानो ओइथिं प्रिन्सेस ओमफ्राय आरो ओइ उनथिं दङ उजिका बर' जोंनि फेमिलिया बेनोलै दे लोगोफोर नायलांबाय था नैबे आंनि बारिमोनलै लोगोफोर नै गामिनि बारिया नैबेनो नै बे गय बारिया थांबाय थादों दायो मोनथारसिगोन आरो बारा गोजान गैलिया गयाबो दामानो गैथारानो देग्लाय मा खालामगोनसो जादों दा हानथावाबो माथावाबो गोबावबो दोनजाया मा जागोन गामिनि लामाया नै बिदि जोंनिया नै मोनसे गामिया नैबेलाय वेलकाम टु गेलागाव बख्रिबारि बेप्टिस्ट चार्च नै बिथिं दङ साइनबर्ड लोगोफोर बे मोनाबाथाय मोसौफ्राबो बिराद दिगदार खालामोलै लामा सामा माथो खालामनो आरोना गामिनि लामा जाहैबायना मोसौ मोसाबो नांगोन थानांगोन सानदेबा नै बिदि लामा मानसि थायो जोंनिथिं लामा बेरायो आरोना ओमफ्राय नैबे मेन रडनिफ्राय दा बिथोरजों हाबसिगोन आरोना जोंनिया बिथोरजों थांनांगौ गामिया ओमफ्रायथ' लामाया बिथोरनिखौ दिन्थिगोना दिन्थिला जादों आं लोगोफोर जोंना नै बिदिनो सेंग्राफोरा भलिबल गेलेगासिनो नै गेरजा नङा नै बेनो दे गेलागाव बग्रिबारिनिया कमप्लिट खालामग'नो हायाखै जागोन लासैनो ना हाबबाय आरो जोङो दानो बेनो जों गामि बर' गामिया नै बेनो लोगोफोर फाइनालि गामियाव सफैबाय दायो जोङो लोगोफोर गामिनि न'आ नायना लादो नै माबायदि नै बिदिलै गामिनि न'आ नै बिदि आरोना नैबे दाउ गन्द्रा
दाउआ हाबजेनबाय आरो नै बिथिं जाहैबाय बन्द नैथिं नायनोसै माबायदि अमाखौनो नायनोसै एसे गाबोनो थारमाने अमा हख्लायनो गोनां दङ मासे नैबेयाव गोदोनि फुख्रि दंमोन बेखौ फबनो नागिरबाय थादों फबनो हागवाखै नैबे जाबाय अमा फिसा ओइथिं मासे दङ नै मासे दङ गासै माब्रैमोन मासे फाननाय जाबाय ओमफ्राय आरो नैबेखौ गाबोनो हख्लायसिगोन बेखौ गाबोन फुङाव खै केजि जागोनथाय लोगोफोर नायलाय होख्लायनोसै बेखौ गाबोन मथा मथि 60-70 किल'सो थांनांगौदां अमा नायगोन नोंसोरबो अमा नायगोन नायदो फै बिमा फिसा ओमफ्राय नैबे बिफा बे बिफा अमा नायगोन नों अमा गाबोन फुथारगोनखा थारमाने ओइलाय बे गिदिरखौ लांसिगोन गाबोन अर सायनो जबाय जोङो दा नै लोगोफोर अर सायनोसै गामियाव दसे बिदिनो अर सायनोसै अर सायनानै मा मोनजायो जालांनोसै बोथोराथ' गुसुना सानावबा ओरैबायदि गरम खिन्थु मोनावबा एकदम गुसु जाहैदो नैबे जाहैबाय अमानि दाना रुग्रालै लोगोफोर उफाय गैया अमा फिसिबाबो ओरैबायदि खस्थ' फिसाबाबो जाया बर' जानानै अमा फिसियाबाथ' मा जागोन ना लोगोफोर माने बेबो मोनसे बर'नि ट्रेडिसनेल आरो ना अरानो गोमोरबाय थादों नै जोङाखै खांख्राइ रासिसो नामालै होना होदे ए हामारोलै बाप देन्जार बार दङ बाप खुगायाव मानिनांगोनलै आंथ' हानाय नङा जाया आंजों पापर मैसो गारामा जानोसै नै लाहार फाहार खालामदों जाग्रायाथ' बहुद दङ हनै फिथा लावदुम पप जानोसै गामियाव थारमाने नैबेनो आरो बाहादुरियानो लोगोफोर अर सायनाय मोनोना र' मामा आं लांगासिनो आं हमनो हानाय नङा